आं मा खालामबावनांगौ आयो सिन्था दा खालाम आफा आं दंना नों आं बुंनायल' बुंफा ओइ रजे ओइ रजे मोजां मोननायाथ' बयबो मोजां मोनलायखायो मोजां मोननाया बयबो मोजां मोनलायो नाथाय आं नोंखौ मोजां मोननाय बायदि रावबो मोजां मोनलायनो हाया नाथाय आं नोंखौ मोजां मोननाय बायदि गुबुना रावबो मोजां मोननो हाया मानोना बयनिबो लोगोआव नों रजेया गैया मानोना बयनिबो लोगोआव नों रजेया गैया वाह क्या बात है गाला नोंनि आइयाबा आंखौ सैगोन ना सैयाथाय थोद जाम्बि आंनि आइखौलाय मानो गिलाबायनांगौ जाखो आंनि आइया गुबुन मालायफोरनि बिमा बायदि नङा थौना बिदिब्ला गाला हाबा जाहैनोसै सानजों आं बिदि गोजान गोजान थानो बाथारबाय ये हयना बात आं नोंलाय सोर जालायखो आया he is my son and I am your mother-in-law